चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल थानानि सिङाव थानाय अन्थाइबारि गामियाव थांनि जिहेतु जों एभ्रि इयार दि जाब्रां सारनि मुङावहाय फुटबल खेला होबाय थायो ना आयै थिग बेफोरबायदि दिनैनि दिना जाब्रां सारनि मुंख्लं सान एबा दिनैनि दिनावहाय मुंख्लं जादों जायगायावनो थाङो आंबो एसे थाङो सम सम थाङो दिनै जों थार्ड टाइम बिनि जिहेतु हाखर बे जायगायाव खोनानो मोन्दों सार जाब्रांनि बिब' बा न'खरनि मानसिफोरबो फैदों थांनि आं एसे आफादनि दैदेनगिरिफोर सोर फैयो थांनि नायहैनि आं एसे फैयै आं न'निफ्राय हाखु दाखु ओंखारबोबाय ओमफ्राय दमगावआव फिसा मोनसे दखान दं नै बावहाय बाव गय जालांनो हागोन लोगोसे ओमफ्राय बे दैज्लाङाव खुरजोबदोंमोन दै खनसे ओरैबायदि दैया नाथमफैदोंमोन बिजों फिसा गामि दंमोन बिजों बर' गामिफोर नाथमजोबफैदोंमोन ओमफ्राय दा बै न' फिसा नुनायफोराबो न' गोजामोन बेफोरो ओमफ्राय बे लामा मोजां जाबाय आरोखि ना ओमफ्राय बे दखान मोनसे दं साहा दखान मादैया होयो थ' मोजां आरोखि जेखियानो जादोला गय जानाय जादों सरि क्षमा खालाम जाब्रां सारनि फुटबल टीम खेला होबाय थायो किन्तु दिनैनि दिन जे दिनैनि सानाव जे जाब्रां सारा जे थैदों बा दिनैनि दिनाव मुंख्लं जादों बेखौ रावबो मिथिया जि दिनाखालि खेला फुटबल खेला होयो बा माबा मोनसे खेला होयोना अब्लानि समखौसो जों मिथियो होमबानि दिनावसो थैदों होननानै नाथायबा दिनैनि दिनावहाय गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो बियो गावनि जिउखौ हगार हरनाय जादों थ' जों बिनि न'खरनि मानसिफोर फैदों बा बिबार बावफैदों जों बावहाय एसे दान्दिसे थांनि जाब्रां सारनि बे देरसिन बिब'मोन दा आब' ओमफ्राय बे ओरैहाय साबानि बियो थामथि थार्डमोन आरोखि फरआवहाय ओमफ्राय आदाबो आदसा बेसेबां बोसोरसो लोगो मोननायमोन आरो बे समाव बेसोरसो मा होनो आंथ' खोनायोसो लोगो मोननाय माने बेथ' मा होनो बिए पास खालामनानैनो बन्थ' ओंखारलांबाय आरो बिदिनो न'निफ्राय साख्रियाव थांनो ओरैनो मास बोसोरसेसो थाहैदों नामा साख्रियाव मावदों आदसा बेफोरावनो बे माबाजोंबो इनभल्भ दंमोन नालाय अर्गानाइजेसनजों ओमफ्राय दा बेफोरनो माबा जानायाव लिक आउट जाबाय ओमफ्राय हायाखिसै आरो थानो ओमफ्राय बिदिनो बेयो जेला आफादाव हाबो अब्लाना आदामोनजों बा न'खरनि फेमिलि गासैजोंबो कन्टेक्टआनो कानेक्सन काटाक जाना थादोंमोन थारमाने खाथब बादियानोसै माने बिदिनो जेबो बबाव थायो मा थायो जेबो मिथिया मालाबा हरखाबै नुजाफैयो बिदि मा होनो बे खुगानिफ्राय खोनादों थारमाने बिदि अन्थाइबारि गामियाव माबा दं होननानै आरो ओमफ्राय बेफोरावथ' जेबो डिसक्लसबो खालामनो हायामोन थेवबो थारमाने बेजों दं होनना खोनायोमोन आरो ओमफ्राय दा मा होनो मानसिफ्राबोथ' फैनो हाखाया थारमाने गासिबो संगालिफोर थाखायो बहुद बेनिखायनो फैनो हायामोन जेब्ला नोङो बे सारनि हाखरखौ नोङो नोंनि फेसबुकआव हगारजेनदोंमोन अब्लानि समनिफ्राय गोबाङानो मोनथिदों बिनि सिगां रावबो मोनथिया नों मा गोसो जानानै बे सारनि मामखरसालिखौ नों खोन्थाजेनामोन हामबायानो आदा उफ्रिखौ दिनै लोगो मोनबाय गोबाव समनि उनाव मुंख्लंफोरखौ जोङो मान होनांगौ सनमान होनांगौ थिग बिदिनो बेखौ गोसोखांनानै जोंहा जे सासे बिर जोहोलाव बे जोंनि एरियायाव बा जोंनि बिटिसियावनो बिथांखौ मिथियै रावबो गैया खिन्थु खोनादोंल' मिथिदोंल' खिन्थु बिथांखौ जों नुवासै गोथांनि समावथ' जों नुवाखै खिन्थु बिथांनि मावनायखौ जोङो खोनाबोदों आरो गोबां ओरै सा ओनसोल आमटेका जिखुनु जाया निसिमा ओनसोलावथ' बहुद गोबां खामानि मावदों जाय खामानिखौ जों बुंनानै फोजोबनो हाया थिग बे समावनो जेब्लानाखि जोंनि बिटिआर एग्रिमेन्ट जायो अब्ला जोंहा आफादाबो सुक्तिजों लोगोसे डिसबेन्ड जालांबाय होमब्लाथ' जोंहा टेनसन गैला दा बेखौ मुंख्लंफोरखौ बयबो मिथिनांसिगौ बिनि गेजेराव जोंहाबो बिर जोहोलाव दि जाब्रां जाय बिथाङा जोंनि न'आवनो जोंनि एरियायावनो खामानि मावनानै मुंख्लं जानानै थांबाय बेखौनो आङो एसे सनमानजों जे न'खराबो मिथिथोंसै ओनसोलाबो मिथिथोंसै हाखरखौबो बे
मांखरखौबो नायफैथोंसै बेखौ साननानै एसे हगारदोंमोन आङो आरो बेजों लोगोसे आङो फेमिलिखौ हांख्रायहरदों फैथों नायफैथों होननानै आंनाथ' बिदि फेसबुक गैयाना न'खरनिफ्रा नायफैनो गोसो जाब्ला नायफैनो हासिगोन एखे रंजानाय जागोन ओरैबायदि गोजांस्रावलायदों आरो 3 बोसोरनि उनावसो बायसा मिथिबाय बेखौहाय माने जों सम सम फैयोमोन आं गेलेफैखायोमोन नालाय आदसा ओमफ्राय ज' आदैमोना बे क्रुजखौ एखमबा सिखोमायो एखमबा दोनहैफिनो बिदियाव बे मेम'रि जानानै थादों आरो बेखौ जों सिनायदों आरो जों खम खालामनो थाखाय जावनानै नायबावदोंमोन आं माने रावखौबो बक्स होनानै फबखायाखै नालाय बे सारखौल' बक्स होनानै फबनो मोन्दोंमोन बक्सआव होनो मोनदों बक्सआ दाबोनो दंमोन आरो आदसा औ बे बनफ्रा दाबोनो दं जों खेबसे नोंसोर माबा बुंनाया बे समाव दैआ दंजोबो बिनि सिगां रावखौबो बक्स होनानै फबखायाखै नालाय